खुलुमबाय लोगोफोर आंनि एएस बसुमतारी ब्लगाव आरो फिन खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आंनि भिडिअखौ लोगोफोरा मोजां मोनोबा नायलांबाय थादो। आं दिनै जि खानो नागिरदों, मानो होनबा आं मा भिडिअखौ लाबोगोन साननानै जियाबो बुरजा सफैबाय नालाय, ओंखायनो आङो जिनिनो भिडिअ लाबोनोसै होननानै सानबाय। दायो लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। मा होनो नै लोगोफोर, बिसोरबो गामि खाथिनि, बिसोरो जि लांनो नायफैदों। माखौ पसन्द जागोन माखौ पसन्द जाया बिसोरो माने कालार लायै कालार गावसोर बासिना लानो नायदों आरो। नै जाहा बयलार आलु संदों। आलासि फैदों ना, जि लांनो आलासि फैदों, ओमफ्राय बिसोरखौहायो माने न'निबो जायो नालाय संना जाहोहरनोसै आरो। जाबाय बयलार नायलांबाय था दे सनाफोर। बियो गरसिजों आलुजों, ओमफ्राय नैबाव दङ ना। फाइनालि मोनबाय बेदरा। वाव, खमफोर जागोन बे जानो। सलिड जागोन बे जानो। एसे सिदोब सिदोब बानायबाय, फ्राय एवासै जाबाय। ना एवग्राया बैसोमोनलै, बैयाव दंमोन, ओइजोंसो मोनजागौमोन। बैजोंसो बे नङालै, बै गुदुं गोनाङासो नांलालै, जायो बेजोंनियानोसै। नै आं दायो दख'ना जुलुम खादों, ओमफ्राय बेखौ माने दाहायनो हाथारनांगौ, ओमफ्राय अर्डार आरोना बेबो, ओमफ्राय दख'ना आरो दाहाय हानांगौ आरो, ओमफ्राय दा लांफैगोन आरो बेखौहायो। जुलुम खागासिनो नै आङो। गलायलांबायसो। गांथाम दङ अर्डाराहाय दख'नाया, ओमफ्राय सादोर दङ। दहाय सानै लांखांबाय, ओमफ्राय दायो सासे आलासि दङ न'निनोखा, बेबो लांसिगोन आरो दायो। नैबे दख'नाखौ बिसोर लाङा, बेलेग मानसियासो लांगोन बेखौहाय। सान्दुं ओंखारनायखाय सान्दुं नांबाय ने? फाख्रा फाख्रि नुदों। बेखौ खाजोब्बाय ना? बे अर्डारखासो नालाय। अर्डारखा। नै बिदि खायो नै। दहाय सानै लांफैबाय। मोजां नुनाया इखौबो मोजां नुथारदों।
बे गांसेखौ लानोसै आं दहाय सानै लांबाय आरो लांफैबावगोननो आरो बेखौ नों लांदो न'आवनो सोरबा सोरबा लांफैजा बे गल्डेनावहायो बे मेगनाहायो गोजा होयोबाना बिराद साइज देरसिनबावो बिराद मोजां नुखायो दानि नुलायलाय जिखौहायो आब' लांनो नै बेजों बेजों लानोसै आं गांनै जि मोजां नुखायो बे गांनैखौ लानोसै ने गांनै लांखासिन नै लोगोफोर जा मोजां मोजां नुखायो फसन जाजोबखाबाय बियो बेखौ लाखानोसै बेखौ लांसैहाय नै लोगोफोर बेखौ खाखांबाय आङो बियो माबा जाबाय मा होनो अर्डार आरोना बेबो दा लांफैगोन बेखौ बिराद मोजां नुदों बिराद मोजां मोजां सफैदों एबार जियाहायो लोगोफोर नै नाय बिराद मोजांखा नै आगरखौ मिलायनानै होनो रोंदों कालारखौहायो अर्डार बियो दा लांफैगोन नै बिराद मोजां नुखादों मोजां नुदोंना लोगोफोर नै बेबो गांसेया लोगोफोर नै नै सोरबाफोर बेबायदि नांगौ जायोबा लांफैनो हागोन मोनगोन दाहोनानै आंनो बेबायदि आगरनि कालारनि जि नांगौ आब' होननानै बुंबानो लांफैबानो मोनगोन खोन्थाहरबानो नै बिराद मोजांखा बेबो ग्रोमखा नै बांद्राय इसां मानि गुवारबो नङा इसां मानि गुसेबबो नङा बेबायदि आरो मिडियामखा बिराद मोजां नै बिराद मोजांखा बेबो अर्डार दा लांफैगोन बेखौ नै आरो गांसे दंबावो सनाफोर नै गांथाम लांफैगोन नै दायो अर्डारा गांथाम दङ ओमफ्राय माखासेया दाहाय मा जायो र' आं खिथाबावनो लोगोफोर गांसेखौ माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहर सनाफोर मोजां नुदोंना गाज्रि नुदों नै सनाफोर बेबो गांसेबाव गांथाम नालाय बियो गलाब निला आरो मा होनो पेरट कालार होनाय बेखौबो मोजां नुदों बेखेवना खिथानि आं र' नै बिराद मोजां नुदों बेखौबो बेबो अर्डार दाहाय लांफैगोन बेखौबो सनाफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर आं भिडिअखौ दिनै बेयावनो दोनथ'नाय जाबाय